मा एसेबां आखल गाज्रि असभ्य टाइपनि सिख्लालै बेलाय एसेबां गाज्रि बिहेभ बेबो सासे सिख्ला थै सेंग्राब्लाबो गुबुन खोथा सिख्ला मानसिया आरो बेबायदि रायज्लायोना बेफोरबायदि टाइपनि सिख्ला लोगो मोनफेराखैमोन आं सिख्लाथ' बादि आं सेंग्रा मानसिखौबो बेबायदि नुवाखै एसेबां इग' खोमोनदि बापरे माबा दङ माखौ लानाबा एसेबां खोमोन देखायदों माखौ लानानै मानसिया एसेबां बेबायदि देखायोथाय आं बुंदों इमारजेन्सि दङ माबा मोनसे मानसि इमारजेन्सि जानानै बाथ्राखौ सोंदों आङो बापरे माबायदि मानसिलै जेबो फोरोङाखैना माइलै बेबायदि मानसिफोरखौलाय बिमा बिफायालाय सिख्ला जायालासिनो सेंग्रा जानांगौमोन बे एक खेबसे लागायना होगौमोन आं बेनि बाहादुरि कमान्ड माखौबो लानानै एसेबां इग' देखायनो फैयो हैदसाला रागा जोंनानै आंहासो बावगारलांबाय बेयावथ' जेबो लोगोखौनो मोनासै दा आरो थांबा बे सिख्लाखौसो लोगो मोनबावगोन नामा बे गुबुन गंसे फार्मासियाव थांद' र' जायगाफोराबो माबोरैबा सरकारि डाक्टरबो गैया खोमा बेयाव हस्पिटालबो गैया नागिरहैबावनो र' साला बेफोरबायदि दौटाकिनि मानसिफोरा बेबायदिनो जायो आं बायदि मानसिजों माबायदि रायलायनांगौ मोनथिया ननसेन्स गैखा बेफोरबायदि मानसिफोरखौसो लोगो मोनो खेबसे थासो लागायना होनो गोसो जादोंमोन आङो दैखौ फिसाखौ नांगौ ना गिदिरखौ नांगौ बथलखौ ननसेन्स नाङा आंनो नोंसिनि दखाननि जेबो दैसै लोंला आङो नोंसिनि दखाननि दै पादे आदै आंलाय दिनैबो खर' गिदिंना गोग्लैनाय ना मायोहाय गोग्लैदोंआनोथ' खोमा आं दिनैबो खर' गिदिंनानै आदै बे मादि बेमार आंनाबो बेबो माबा खर' गिदिंना गोग्लैबाय थायो हालासो बेमारखौबो सर'थिबाय थायो बेमाराबो गोग्लैनाय माबा आदै बेलाय मा बन आयु बे गथ' आंखौ खर' गिदिंना गोग्लैना थानाय नुनानै अबावबा थांबायसो खोमा डाक्टारफोर लायनो आयु पापिसोहाय आंबो बेनिखायनो बेबायदि खर' गिदिंना गोग्लैबाय थानाय बेमार जादों लासै लासै सिखारनो र' बे बोरायाबो दाबो सफैयासै खोमा ओंखाम संनो नै लाव थख्रि बेयाव दङ मुलिया पयजना बिसा आरो साबधान खबरदार बुंखाबाय रावनिबो मेगन नोजोराव दा फैसै रावखौबो मेगनजों मेगन आरो खोमाजों खोमा दा मोनथिनो होसै जागाय आंथ' आंनि खामानिखौ मोजाङैनो मावदों खालि आंनो फैसाखौ होनो दा बावगारसै बेबो समाव नङाब्ला आंबो मिथिगौ मा खालायनांगौ उल्थां फुल्थां दा सान लाव थख्रि मानोना आं फासिब्ला नोंबो फासिखागोन बेखौ गोसोआव लाखि बेनिखायनो आं जेब्ला फैसा होगोन अब्लासो मोनगोन नोङो जानला मोनला दा मावखासै मोनथिखा बेखौथ' आं मिथिगौ नाथाय खामानिया जाखांनायनि उनाव नों जुदि आंनो गरसेबो फैसा होआ खोथा होदों जेला नोङो फैसाखौबो मोनगोन टेनसन दालासै खालि खामानिखौल' मोजाङै माव आंनि खामानियाबो साक्सेस जागोन आरो नोंनि खामानियाबो साक्सेस जागोन नोंनि बे लाव थख्रि खर' खानायल'सो रज'नांगौ बेखौ मानो टेनसन लादों नों खालि बे खामानिखौल' मोजाङै माव दा खामानिखौ आं माब्लानिफ्राय मावनांगौ माने बे मुलिखौ माब्लानिफ्राय होनांगौ माब्ला मावनांगौनि सोंनो खोथा गैला आरो जेब्ला चान्स मोनो अब्लानो दानो दोनैनिफ्रायनो दायोनिफ्रायनो माने जास्ट मावदो आरो थाबनो खालि गोसोआव लाखि रावजोंबो नुजानाङा आरो जेरावबो एसे हो दै कफि नास्ता लान्च जि खालायो जेरावबो मुलिखौ जुदि मोनामनाय मोननानै जायालासिनो थायो अब्लासो र' बेबायदि जेबो जाया बे मुलिखौ जाबोला होबोला जेबो मोनामनाय मोना बे जाग्राया जेबोखौनो गम मोननाय नङा जेबो मोनथिनाय नङा नों खालि जेरावबो जि जायो बेयावनो हो पिज्जा जाबा पिज्जायाव हो चावमिन जाबा चावमिनाव हो मम' जाबा मम' हो ओंखाम जाबा ओंखाम रुटि परथा जाबा रुटि परथा जेरावबो माने मोनसेबो गागारसै खामानिया जेसेबांनो थाब साक्सेस जागोन एसेबांनो नोंनि खर'बो खानाय रज'गोन आदा रनि नों अबाव थांखो जोंफोरखौ गारनानै मा एसे सिरि जाबाय न'खरा आदा नों मानो जोंफोरखौ गारनानै थांखो आदा नोंनि अनगायै बेबायदि सुखुवा मोनो आदा न'खरखौनो सुखुवा मोनदों न'आवनो थानो बायो नों मानो गारना थांखो आदा जोंफोरखौ गथ'आ बे हालानि खोथाखौनो सानबाय दं खोमा नोंनि अनगायै जों बेयाव बेसे दरसि आदा मा जागासिनो आबा बारहुंखा आबा
नों बे हाला फाग्लानि खोथाखौनो बे बोराय फाग्लानि खोथाखौ साननानै टेनसन लाबाय दं नामा? आयै आं बे खोथाखौ सानाखैयानो। आं आदाखौसो गोसोखांदों। आदाया मानो बेबायदि खालायखो? जोंफोरखौ मानो गारना थांखो आदाया? आयै आदाया आरो माब्लाबाबो जोंफोरनि जिउआव फैफिनला नामा आयै? जों बेफोरबायदिनो आदानि अनगायै थानांसिगोन नामा आयै? नङा आबा, आंनि गोसोआ बुङो नोंसा आदाया सानसेबाबो गिदिंनानै फैफिनगोन न'आव। आंनि गोसोआ बुङो। इसोरा एसेबां अननायबो नङा। आरो नोंसा आदा रनिनि आखलखौ नों मिथिखागौ। बे एसेबां गिसुला मानसिबो नङा, साहसि मानसि बेयो। आंनि फिसाज्ला गिदिरा साहस गोनांखा। आं मिथिगौ बे माबा मोनसे प्रब्लेम फैदोंबाबो जुजिनानैबाबो दङ बेयो। आं मिथिगौ बेयो मोजाङैनो दङ। आंनि गोसोआ फारसेथिं बुङो बेयो मोजाङैनो दं होननानै, नाथाय आरो गुबुन फारसेथिं गोसोआ गिनायबो मोनो। जुगामि मोना आंनि फिसाज्लाखौ माबा खालायबाय होननानै। आयै बेफोर गासिबो आंनि थाखाय जाजोबदों खोमा। आं जुदि जुगामिजों फ्रेन्डशिप खालायनाय नङामोन, आदाखौ लोगो हमना होनाय नङामोन, बेफोर समा दिनै फैनायबो नङामोन, जानायबो नङामोन। बेफोर गासैबो आंनि थाखायनो जाजोबदों। आदाया आंनि थाखायनो गोमाबाय। नङा आबा, बेबायदि नङा। मानो गावखौनो दायनिगिरि सानदों? जानांगौआ मालाय जाखायोनो। आब' हाबिला मा जाखो? आंनि स्कुलाव थांनाया आंनो एडमिसन होला ना मायो? आंनि स्कुलाव थांनो मोनला नामा? बिदिब्ला आं स्कुलाव थांनोनो मोननाय नंला। होनबा स्कुलाव ओजों जों गामियावसो स्कुला खाथिमोन ना। थांफिनसैथ' होनबा आब' जोंफोरनि न'आव। थांफिननो होगोन र' राजा। होगोन होनना आं स्कुलावनो थांनो मोनला। रावबो रायज्लायानो स्कुलाव थांनाय बाथ्रा। ओरैनो होगोनल' बुङो। दिनैबो बेबायदिनो थांबाय, आं बेबायदिनो थानांसिगोन नामा? नङा राजा, बे साननैसो एसे हाखु दाखु जादोंना। नोंसा गुमियाबो थांसिगोन ना डिउटियाव। बेनिखायनो आरो जोंफोरनि हाबाबो जासिगोन, कर्ट मेरेजा। बेखौबो खालायनो बेबायदिनो हाथाय खामानि मानाय बेफोरावनो एसे माबाबायना राजा। नों हाबा जासिगोन आब'? माथो हाबानि जेबोखौनो खायाखै बिसा। पेन्देलबो खायाखै माथो। गुमाया थांसिगोनबालाय माब्लाथो होनबा हाबाया? पेन्देल खाया, कर्ट मेरेजसो होनो बेखौ। अफिसाव थांनानै हाबा जानायसो जागोन आरो। ओमफ्राय जोंफोरनि अरिजिनेल हाबाया नोंसा गुमिया डिउटिनिफ्राय ओजों सुटि लाना फैबासो उनावसो जागोन। दा जोंफोर अफिसियेलि आरोना, बेखौ अफिसियेलि हाबा जाना होननानै बुङो। बेबायदिसो जासिगोन। कागजाव साइन मारिनाय। मा मारिनाय? थारमाने बे हाबाया बहि कागजाव लिरनाय। बेबायदि हाबाबो थायो? औ थायोथ'र'। होमबा गुमैया जुदि साख्रियाव थांफिनसिगोन, आंखौ होमबा स्कुलाव सोर दोनहैगोन? स्कुला गोजान दस' बिसिना। आं दस' हारसिं थांनोनो हानाय नङा। होनबा जोंफोरनि गामिनि स्कुलाव थांफिनसैथ' आब'। आंलाय माथो जाखो? आब' मोनालाय आब' सिखिरि दङ, आबौ दङ। बिसोर दोनहैगोन आरो गुमैखौसो नांगौ आरो नोंनो। होमबा माला? गाबोननिफ्राय थांगोन स्कुलाव? थांनायाथ' थांनांगौमोन। दा बिसिनि न'नि मानसियाबो रावबो जेबो बुङाखै माथो। खेबसे बुंनायानो बावनासो दं नामा? आं रायज्लायफिननांगोन राजा। बिसोर होनाबा आं माबायसा बुंनो? थेवबो आं रायज्लायगोन र'। आयै दै गुदुं गिलाससे लोंनि। आबा र'। आबा, आं मा सानदोंमोन? आं मोनसे खोथा सानबाय दंमोन। मा खोथा आयै? आबा, बे जायगाया जोंफोरनि थाखाय सुट खालायाखै नामा? जोंफोरनि थाखाय मोजां नङा। माबा गासैबो खामानियानो जेरावबो गिबिनिफ्रायनो आनलाखि माबा माबिसो जाबाय थायो। जानाङि। नों रियेलाइज खालायदोंना आबा? फैनायनिफ्रायनो गाज्रि माबा नङा माबा मोनसे जाबायल' थायो। बे जायगाया जोंफोरखौ मानियाखै नामा? माने आयै? माने आबा, आं खेबसे सानखांदोंबो। माबा बे जायगानि थाखाय बेफोरबायदि जागासिनोबो जायगायाबो मोजां नङा। जों जायगाखौ सोलायनायासो हामसिगोन नामा आबा? बे क'क्राझारा, बे जायगाया, बे न'आ गासैबो जोंफोरनि थाखाय आनलाखिसो साबित जागासिनो। मोनसेबो खामानि मोजां जाया। गासैबो माबा नङा मोनसे ग्रह बायदिसो माबा गाज्रिल'सो जाबाय थायो। गाज्रि एनि टाइम गाज्रिल' जायो। बे जायगाखौ गारना थांनाया हामगोन नामा आबा? आयै आरो बेसेबां जायगा सोलायबावनो? आं बेबायदि सोलायबाय थानो सुखुला। एसे गोसो जहांबानो आरो सोलायनाय जाबावो जायगाफोरखौ। बेबायदि सोलायबाय थाब्ला गोसोफोरा मोजां जाया आयै। बेथ' नंगौ आबा, थेवबो
नों सानाखै होनबा बे जायगाया जोंफोरनि थाखाय मोजां नङा होननानै? आयै जायगाखौ दाय होननानै मा जानो, जोंनि खाफालानो बेबायदि। जोंफोरजों जानो गोनां दंखायोमोन, जेराव थाबाबो बेबायदिनो जाखागौमोन खोमा। जानो गोनाङा जाखायोना आयै, अबाव थांनानै खारग'नो आयै। बेबोथ' नंगौ र' फिसा, नाथाय मायबा मायबि जाबाय थानायखायनो खर'आनो खामानि होला आंनाबो, जानला माला सानफ्लांग्रा जाबाय। आरो आयै बेयावनो जोंनि अफिसाबो सेटआप जाबाय, आरो अबाव थांबावनो, जायगाफोरखौ नों आरो बेसे सोलायबावनो आयै, बेसे खस्थ' खालायबावनो। जोंफोरथ' दिनैसिम आदायाबो आंबो नोंखौ जेबो बे खामानियाव हेल्प खालायासैयानो, नों हारसिंसो बेफोरखौ माथा लागाय लागाय बानायगासिनो। बेसे आरो नों खालायबावनो आयै, जायगा बेसे सोलायबाय थानो, न'निफ्राय अफिसनिफ्राय बेफोरखौ आरो बेसे नायबावनो आयै नोङो। माने आबा आं सानदोंमोन आरो नों जुदि बेयाव थाला होननानै सानब्ला गुबुन जायगायाव थाहैसिगौमोन आरो अफिसफोरा बेयावनो थागौमोन। आयै दा सोलायथ'ला, आंना फरायनायाबो बेयावनो जाबाय। बे प्रब्लेमबो जायो गुबुन गुबुन जायगायाव एडमिसन लाहैबाय थानो। दे होमबालाय, आं आरो खेबसे बेबायदि सानखांनायखाय नों मा बुङो होननानै नोंनिफ्राय माबाबाय आरो खोथाखौ। नोंबो जुदि राजि जानाय मोनबालाय थांसिगौमोन आरो आं। नाङा आयै, सोलायथ'ला, बेयावनो थाथ'नोसै। दे